खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 अक्ट'बर 2024 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोबां खामानि मावनो दिनै गोसो दुंखांगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोसोआ जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङै थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ आयाबो बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ बिमा-बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोसोआव बोलो बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा-बिफानिफ्राय अननाय बोरखौ दिनै मोननो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै मोजाङैनो जाफुंसारगोन लोगोफोरनिफ्राय अनसायनाय आरो हेफाजाबखौ मोननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ समाजाव मान हानि जानांनोबो हागौ गियाननि आंखाल जानो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ लोगोफोरनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन समाजाव लोगो लेवा बांनो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव अननानै फैगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो फ थ
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। न'खराव अननानै फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोद मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआव बोलो बांगोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों बाख्नायजानो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोबां मुलाम्फा मोननोबो हागौ। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ जोबोर गोजोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोबां रोखोमनि सिगांनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागौ। न'खराव बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै उसुखुथु खालामनोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा न'खराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा नाथाय रायखोमाजानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।